खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बारग' एनडिपि रबि बसुमतारी एलियास रंजा बाजाखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावबाय गुवाहाटी एनआइएनि स्पेसियेल कर्टआ। मख'नो गोनांदि 2014 मायथाइनि हारियारि दाङाबाजिनि रायखौ बिजिरसालिया फोसावबाय। बे हारियारि दाङाबाजियाव सा 7 सुबुंखौ बुथारदोंमोन। बे जाथायनि सा 3 दायनिगिरिनि हेंथायै गसर सोलिदोंमोन। गुबुन सासे प्रदीप बसुमतारीखौबो जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावबाय गुवाहाटी एनआइएनि स्पेसियेल कर्टआव। लोगोसे गुबुन सासे उपेन बसुमतारीनि हेंथायैबो हियारिंआ सोलिगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। एन्टि कराप्सननि हानजाजों हमजानाय जिएमसिनि चिफ इन्जिनियार इन्द्रजित बरानि न'निफ्राय आयेन बेरेखा हाथियार बोखांनो हायो। रां घुस लाना हमजानाय चिफ इन्जिनियार इन्द्रजित बरानि थाग्रा खुलियाव पुलिसआ सिग्रोमनायनि गेजेरजों आयेन बेरेखा हाथियार बोखांनो हायो। चिफ इन्जिनियारनि न'आव सिग्रोमनायाव गंसे पिस्तल, गंसे एयारगान आरो .22 पिस्तलनि गरजि गुलि बोखांनो हायो। लोगोसे मोनगु बेंकनि पासबुकफोरखौबो बोखांनो हायो। मख'नो गोनांदि मैया 22 मार्च खालि गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसननि चिफ इन्जिनियार इन्द्रजित बराखौ एन्टि कराप्सननि हानजाया खामानि मावनायनि मुङाव 4,000 रां घुस लानायनि दायाव हमदों। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि बेरफुसार बिबुंथि। थांनाय 13 मार्चनिफ्राय बिपिएफ दोलोआ बिटिसिनि मोनब्रै जिब बियाबफोराव बिटिसिआव गोजोन खौसेथि आरो जौगाथायनि मोन्थोरजों हानजा सुरनाय हाबाफारि लाबोनाय बादिनो दिनैबो 9 नं बनरगाव बियाबाव बिपिएफ दोलोनि हानजा सुरनाय आरो सुबुं जथुमा जालाङो। बे हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया दानि खुंथाय गोहोआव थानाय सरकारनि सायाव सोंखारिदों। बिटिसिआव जोंनो गोजोन खौसेथि आरो जौगानाय नांगौ। प्रमद बर'आ जेबो खामानि मावनो हायाखै। प्रमद बर'आ बिटिसिखौ धंस' खालामनो थांगासिनो। बेनिखायनो जों रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै प्रमद बर' हाताव बिटिसि बाचाव अभियानखौ सालायगासिनो। 15 बोसोराव श्रीरामपुराव सिन्डिकेट सोलियो होनना मिथिफेराखैमोन। प्रमद बर'नि समावसो श्रीरामपुरनिफ्राय फैसा मोनो होनना मिथिबाय होनना बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। बारग' एनडिपि रबि बसुमतारी एलियास रंजा बाजाखौ एनआइए आदालतआ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावनायखौ मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गोख्रों रावजों सोंखारियो भारत सरकारखौ आरो एनआइए स्पेसियेल कर्टखौ। जिकुनु कारनाव सान्ति सुक्तिनि उनाव बे बिजिरसालियाव सोरखौबा आरोबाव दायनिगिरि खालामनानै भार्डिक्ट होनाया कुनु कारनाव गनायजाथाव नङा होननानै गोख्रों रावजों सोंखारियो दिपेन बर' बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।